बर' माहारिनि उदांस्रिखौ थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि ऑपरेशन सिंदूरे पाकिस्तान को पाइसे इंडियानि डिफेन्स मिनिस्टार मोनथियो इंडियानि गिदिर गिदिर आर्मिफ्रा मोनथियो बीटीसी बिटिआरआव दावहा नांनो गोरों गरिला दावहा नांनो गोरों दं होननानै मोनथियो बे समाव प्रमद बर'आ सोरखौ हरगोन लाजत पेलाइसे पाकिस्ताने कारण पाकिस्ताने बंदुकটো हातत तुलिले নহব চলাবটো জানিব লাগিব इंडियानि डिफेन्स मिनिस्टार आरो गिदिर गिदिर आर्मि अफिसारफ्रा बीटीसी बिटिआरआव दावहा नांनो गोरों सिलाइ गावनो गोरों गरिला दावहा नांनो गोरों दं होननानै मोनथियो पाकिस्ताने बंदुकটো हातत तुलिले নহব চলাবটো জানিব লাগিব ভাৰতে ধ্বংস কৰি দিলে চীনৰ পৰা অনা एयर डिफेन्स सिस्टम SQ9 ধ্বংস কৰিলে ভাৰতে সুদৰ্শন চক্ৰেৰে উৰুৱাই দিয়া হল চীনৰ পৰা অনা SQ9 আৰু তাৰ পাছতে কালি নিখাৰ ভাগত ইখনৰ পাছত ইখন চহৰ ধ্বংস কৰি দিয়া হৈছে এই অপাৰেশন সিন্দুৰ हाग्रामा महिलारि सारा बै समाव कारगिल जुद्धनि मुङाव एक्स बिल्टिफोरखौ हरखांबाय दिनैनि समाव प्रमद बर'आ सोरखौ हरगोन इंडियानि होम मिनिस्टार इंडियानि डिफेन्स मिनिस्टार इंडियानि प्रेसिडेन्टआ फन हरनो हागौ गोविंद बसुमतारी आरो प्रमद बर' इउजि जायफोर बीटीसी सालायगिरि बीटीसी बिटिआरआव सिलाइ गावनो गोरों दावहा नांनो गोरों बम बेरफुनो गोरों बर' जोहोलावफ्रा दं होननानै मोनथियो पुलेन गगৈলৈ এটা ফোন কল আহে আপুনি সুস্থ হৈ আছেনে যুদ্ধলৈ যাবলৈ হাজুনে তেওঁ কলে মই হাজু ভলন্টিয়াৰ অবসৰ নহয় মোক চৰকাৰ ফালৰ পৰা অবসৰ দিছে গতিকে মই পুনৰ ফৌজত মানে रिटायार आर्मि भलन्टियार आर्मि बिथांमोनाव फन फैदों नोंथाङा दावहा नांनो हागोन हाया बिथांमोना रेडि आरो बे समाव प्रमद बर' गोविंद इउजि बिथांमोनाव फन फैनो हागौ बिथांमोना दावहायाव सोरखौ हरगोन बीटीसी बिटिआरआव सिलाइ गावनो गोरों गरिला दावहा नांनो गोरों बम होनो गोरों बीटीसी बिटिआरआव दं होननानै इंडियानि होम मिनिस्टार इंडियानि डिफेन्स मिनिस्टार मोनथियो इंडियानि गिदिर गिदिर आर्मिफ्रा मोनथियो बीटीसी बिटिआरआव दावहा नांनो गोरों गरिला दावहा नांनो गोरों दं होननानै मोनथियो बे समाव प्रमद बर'आ सोरखौ हरगोन प्रमद बर'आ सोरखौ दैथायहरगोन J-17 विमान पाकिस्तान के गिरा दिए लड़ाकू विमान JF-17 है ये 17 लड़ाकू विमान नहीं JF-17 मार गिराया है और 2 इंडियानि होम मिनिस्टार इंडियानि डिफेन्स मिनिस्टार इंडियानि प्रेसिडेन्टआ फन हरनो हागौ गोविंद बसुमतारी आरो प्रमद बर' इउजि जायफोर बीटीसी सालायगिरि बीटीसी बिटिआरआव सिलाइ गावनो गोरों दावहा नांनो गोरों बम बेरफुनो गोरों बर' जोहोलावफ्रा दं होननानै मोनथियो हाग्रामा महिलारि सारा बै समाव कारगिल जुद्धनि मुङाव एक्स बिल्टिफोरखौ हरखांबाय दिनैनि समाव प्रमद बर'आ सोरखौ हरगोन गोविंदआ सोरखौ हरगोन इउजिआ सोरखौ हरगोन पाकिस्तानजों दावहा नांनो थाखाय सोरखौ हरगोन प्रमद बर'आ सोर गोसो जायो बबे बिखाजों गावनि आंगो फिसाखौ उदांस्रिनि दावहायाव हगार हरनो सहाय हाया आंनि गोरबोआव सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ सहाय हाया आंनि गोरबोआ सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ जारिमिन मोनथायखौ लानानै दाय गैयै सुबुंनि सायाव इनाय अनागारियै बुथारग्लुंनाया बिमा हारिखौ जिनाहारि खालामनाया थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ सोर गोसो जायो
नंखाय नङा फेलें थाङा नों जोनोम होनाय बोर सारस्रिनाय नोंनि बोहैग्लायनाय मेगननि मोदैया नंखाय नङा फेलें थाङा नों जोनोम होनाय बोर सारस्रिनाय नोंनि बोहैग्लायनाय मेगननि मोदैया आंनि नोंखौ नागारबोनाया आंनि बे हान्थिनाय लामाया आंनि नोंखौ नागारबोनाया आंनि बे हान्थिनाय लामाया आंनि दाय नङा आयै बे बिदिन्थाया समनि दाहारसो भिडिअनि फुटेजाव गिथावना दावहा भिडिअनि फुटेजाव पाकिस्तान इन्डिया दावहाखौ नुनानै गिथावना बे समावनो फन फैदों जायफोर रिटायार जानाय आरो भलन्टियार रिटायार लानाय जायफोर इन्डिया आर्मि इन्डियानि जायफोर आर्मिफ्रा रिटायार लानानै गावनि न'आव दंफैयो जायफोर भलन्टियार इन्डिया आर्मिफ्रा गावखौ गावनि न'आव जिरायनानै दं बिथांमोननिसिम इन्डिया आर्मिनि अफिसारफोरनि फन फैदों बिथांमोना दावहा नांफिननो हागोन हाया बिथांमोना रेडि जायफोर रिटायार जानाय जायफोर भलन्टियार रिटायार लानाय हादरनि थाखाय पाकिस्तानजों दावहा नांनो थाखाय बिथांमोना दिनैबो आवगायगोन होननानै इन्डिया आर्मिनि गिदिर गिदिर अफिसारफोरनि फन फैदों बे समाव बिटिसि बिटिआरावबो फन फैनो हागौ हम मिनिस्टार इन्डियानि डिफेन्स मिनिस्टार इन्डियानि प्रेसिडेन्टनि फन फैनो हागौ बिटिसि बिटिआराव सिलाइ गावनो गोरों दं एक्स बेल्टिनिफ्राय लानानै एक्स एनडिबिनिफ्राय लानानै सिलाइ गावनो गोरों गरेला दावहा नांनो गोरों बिथांमोनखौ इन्डिया आर्मिफोरजों हरफानांगौ पाकिस्तान इन्डिया बे दावहायाव इन्डिया आर्मिजों लोगोसे बिटिसि बिटिआरनिफ्रायबो प्रमद बर' गोविंद इउजि बिथांमोननाव लेंहरनो हागौ बिटिसि बिटिआरनिफ्रायबो दैथायहरनांगौ जेब्ला कारगिल जुद्ध बे कारगिल जुद्धआव हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव एक्स बेल्टिफोरखौ कारगिल दावहानि थाखाय दैथायहरदों बे समाव प्रमद बर' गोविंद आरो इउजि बे गेदेमाफोरनाव फन फैनो हागौ प्रमद बर'आ सोरखौ हरगोन इउजिआ सोरखौ हरगोन गोविंदआ सोरखौ हरगोन बिथांमोना गाव गावनो सिलाइ गावनो रोंना रोङा आरो बिथांमोना खोब रावखौबो गिया होननानै बुङो सम सम ससियेल मिडियाआव रावखौबो गियाबा पाकिस्तान आरो इन्डिया बे दावहायाव सोरखौ दैथाय বাজি উঠিছে সাইৰেনৰ শব্দ বজাৰ লগে লগে সকলোৱে দৌৰিছে ঘৰৰ ভিতৰত সোমাইছে আশ্ৰয় লৈছে নিৰাপদ স্থানত হাহাকাৰ পৰিস্থিতি বিৰাজ কৰিছে পাকিস্তানৰ সাধাৰণ জনতা এতিয়া যথেষ্ট আতংকিত হৈ পৰিছে बिटिसि बिटिआरनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव फन फैनो हागौ बै समाव हाग्रामा महिलारि सारा कारगिल जुद्धनि बा कारगिल दावहानि मुङाव एक्स बेल्टिफोरखौ दैथायहरखांबाय हाग्रामा महिलारि सारा एक्स बेल्टिफोरखौ कारगिल दावहानि मुङाव दैथायहरखांबाय देरहासार जाखांबाय बे समाव प्रमद बर'आ सोरखौ हरगोन बिटिसि बिटिआराव इन्डियानि प्रेसिडेन्ट इन्डियानि हम मिनिस्टार इन्डियानि डिफेन्स मिनिस्टार आरो गिदिर गिदिर आर्मि अफिसारफ्रा बिटिसि बिटिआराव दावहा नांनो गोरों सिलाइ गावनो गोरों गरेला दावहा नांनो गोरों दं होननानै मोनथियो बे समाव प्रमद बर'नाव फन फैनो हागौ गोविंदनाव फन फैनो हागौ इउजिनाव फन फैनो हागौ जायफोर बिटिसि दैदेनगिरि जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोनाव फन फैनो हागौ बिथांमोना सोरखौ हरगोन दावहा नांनो गोरों सिलाइ गावनो गोरों गरेला दावहा नांनो गोरों सोरखौ हरगोन एक्स एनडिबिफ्रा रेडि जानानै दं बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि साननायखौ जाफुंहोयोबा एक्स एनडिबिफ्रा पाकिस्तान इन्डिया आर्मिजों पाकिस्तानखौ फेजेननो थाखाय एक्स एनडिबिफ्रा रेडि नाथाय प्रमद बर'आ हागोन हाया प्रमद बर'आ बुङो सम सम आं रावखौबो गिया इउजिआ बुङो आं रावखौबो गिया गोविंदआ होनो आं रावखौबो गिया गिनो रोङै मानसिफ्रा दावहायाव थांनो हागोन हाया